मानसि जाखादों आरो फायनाय र' फायफेरथाराखै ना र' ओरैबायदि मानसिनि बेंखनजोब्बाय जायगायानो गैला आयु मानसि जायो आरो सिखायावनो माबायदि गादों होननाय लोगोफोर जेबो जाखाया गिलु-बालुनो नै उन्दुना खावलायाव मोननै सुदों आखाइयावबो सुदों गिलु-बालुनो
बेवहाय अरखियाव थाबायगौमोन ओमफ्राय नुहुरला मानसियानो बेंखनजोब्बाय नै नायनोनो मोनला नायला जोङो बेखौ बैनाव बोरसि हायबायमोन नुवासै मोनालायदोंना भिडिअ'आनो सिनायलायासै नै नै बोरसि हायनाया फैदों नैबे खर'आव गोजा खानायानो नायलाय मोनजों माबायदि नुयो सागोना सायाथाय गिलु बालुनो